बै समावहाय हाउजिं सफैदोंमोन जोंनि नामाव बेखौबो जों बेयाव थानाय हिसाबै बिरोधि पार्टिनो होआ होननानै जों होजायाखै बेखौ दा गोसोआव दङ आरो मादै फेरेंगा सारा जोंनि ओनसोलाव केन्डिडेट महरै फैबा फसायोना फसाया आं बिराद फसायनानै आर'नाइ होलायखाबाय आच्छा बिराद मोजां ना बिराद मोजां जय जय আমার ক্যান্ডিডেট তো ভাল হয় না নয় ভাল লাগিছে না ভাল লাগিছে না ফেরেঙ্গা সারও ভাল লাগে না ভাল লাগে না বাইদেউ আমার ফেরেঙ্গা সারটো ভাল লাগে না লাগে ভাল লাগে ভোট দিব না 100% দিব না ও ইউপিপিएल सरकार थानाय समावहाय सोर एमसिएलए देरहासार जायामोन जोंनि जेम्स बिथाङा देरहासार जानानै एबा नोंथांमोननि गामियाव मा मा डेभेलपमेन्ट मावबोखो जेबो मावनो हायाखै जेम्सआ जेबो हाथाराखै दायो इउपिपिएल सरकारा 5 बोसोर सलायनानै ट्रामा जोबनानै थांबाय दा गोदान केन्डिडेट फसंबाय जोंनि फेरेंगा सारखौहाय नोंथांमोना बे केन्डिडेटनि सायावहाय फोथायनाय दंना गैया एबा हामजायोना हामजाया केन्डिडेटखौ हामजायो बे रनजित सारखौनो मोजां मोनो भट होथारगोनथ' भट होगोन बेनोनो देरहागोन सिगां बिपिएफ सरकार सालायबाय थानाय समावहाय नोंथांमोना मा मोननो हादोंमोन नोंथां जेबो मोनाखै बिपिएफ आरो नोंथांमोननि गामियाव हानि फाथा मोननाय जादोंना जायाखै हानि फाथाबो जेबो मोनाखै जेबो मोनाखै दानि सरकार सालायनाय इउपिपिएल सरकारनि सायावहाय हानि फाथा मोनबायना मोनाखै मोनबाय बे सरकार सालायनायाव हानि फाथा मोनबाय माब्ला मोननाय जाया फेरेंगा सारा मास मोननैनि सिगां हानि फाथाखौहाय राननानै होफैदों जोबोद गोजोननाय मोनदों आयं फेरेंगा सारखौ गोसो थोयोना थोआ नोंलाय मोजां मोनबाय होमबाल आयं गोदोहाय हाग्रामा सालायनाय समाव जों ओरैबायदि दुरबुथा जादोंमोन गोजोननाय मोनाखैमोन दा बेयाव माबायावहाय फेरेंगानि आमोलाव जों गोजोननायखौ मोनबाय आं बेनिखायनो दा बिनिफ्रायनो ओंखारनोबो हाखालेबो गैजासे बन थाबाय थाखानोसै औ बन थाबाय थाखानायसै बबे सरकाराव बबे दोलोआव बे माबायाव इउपिपिएलआव 16 नंनि सिमायावहाय रनजित बसुमतारी सार फेरेंगा होननानैबो मिथिनाय जायो बिथाङा केन्डिडेट महरै गसंफैबाय दा नोंथांमोना माबायदि मोनदों मोजां मोनदों जों सार फेरेंगा सारखौनो मोननायनि थाखाय गोजोननाय मोनदों खुसिबो मोनदों गोसोआवहाय खुसि मोननानै जों दिनै ज' ज'यै फैदों फेरेंगा सारखौ नाजावनो थाखाय इउपिपिएल सरकारा 5 बोसोर सरकार सालायनानै ट्रामा जोबनानै थांबाय गामियावहाय लामा दालां बिदिनो आइ अनसायखि बिथांखि आलारि सोरां बेफोरखौहाय मा मा मोननो हाखो लामायाथ' जोङो आमथेखाथ' जोङो दैखरगुरि लामायाव जानानै थांबाय मोजाङानो सरकार सालायनायावनो आरो दा स्टुडेन्टफोरनिफ्रायथ' माखासे मोनबाय जानांगौ माखासे मोनाखै आरो लासै लासै मोनलांगोन जों साननाय दं फोथायनाय दं जोङो ओमफ्राय दा आङो बे सरकाराव थांनानैहाय अरुनदय मोनजादों अरुनदयखौ मोनजानानै गोजोननाय मोनदों मानो होनब्ला आंनि न'खराव गैयै हिसाबै आंनि फिसाफोरनि फरायनायाव एसे गाहाय सुंबोदों सारनि अननायाव बिनि थाखाय हामबाय होदों सार फेरेंगा सारखौ बेबायदि न'खराव सुबिदा मोननायनि थाखाय सार प्रमदखौ हाजासे हामबाय होदों बिपिएफ सरकार समावहाय बेफोरबायदि मोननो हानाय आसनिफोर दंना गैयामोन सिगाङावथ' मोनबोआखै जों एथ' गोबाव सरकार सालायदोंब्लाबो जोंखौ हाउजिंबो मोनाखै माबा मोनसे फिसाफोरनि फरायनानैबो मोनबोआखै एखौ नांगालांजादों बै समावहाय हाउजिं सफैदोंमोन जोंनि नामाव बेखौबो जों बेयाव थानाय हिसाबै बिरोधि पार्टिनो होआ होननानै जों होजायाखै बेखौ दा गोसोआव दङ आरो गोसोआव थानानैहाय दा बोनो जों थैजासे थानायसै होनना साननानै दोनखादों ओंखायनो दा जों हाजार मानसिफोर लिंबाबो जों थाङा लिंगासिनो दङ दा जों नाङा दा बिपिएफनि मानसिफ्रा बुंबाय थायो 75,000 होननानै बुंदों नालाय 75,000 होनायावहाय 25,000 खरि होजेनबाय बेखौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै औ सेल्फ हेल्प ग्रुपनोथ' जों मोनबाय 25,000 मोनजेनबाय आरो नेक्स्टआव मोनलांबावगोन मोनलांबाय थागोन 75,000 होनदों नालाय दा 25,000खौ जों मोनग्रोबाय नेक्स्टआव जों मोनलांबाय थागोन जों आसा थाबाय आरो माने बेखौ किस्तिसो होनाय जादों ने 5 बोसोर ट्रामावहाय 25,000 5 बोसोर ट्रामावहाय 25,000 दा बिदिसो होलांबाय थादों ने होलांबाय थादों किस्ति रानदों आरो बै समाव जोंनो लायदों क'क्राझाराव थांनानै जोङो लिडार नालाय लायदों अब्लाथ' आइजोफ्रा बिराद खुसि जादों दे